गोरलै इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायफैनाय जाबाय आरो दिनै बे आर्टिकेल पार्टआव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों दि आर्टिकेलनि बाहायथि। जोंना दि आर्टिकेलनि बाहायथिया जोबजोबाखैमोन आरो बे पार्टआव नोंथांमोननो दि आर्टिकेलनि आद्रा थानाय जा बाहायथिफोर बे बाहायथिफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों सावरायनाय जागोन। स' गोबाव खालामालासे जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै। दा जोंनिया बे 13 इउजेससिमहालागै जोङो बाहायथियाव लागै जों सावरायदोंमोन सिगांनि पार्टआव पार्ट 3 आव जों सावरायखांबाय आरो जों दा बेवहाय 14 थामहिनबा नोंथांमोना बेवहाय लिरनो हागोन दि आर्टिकेलनि बाहायथि। दि आर्टिकेलनि बाहायथि आरो बे दि आर्टिकेलनि बाहायथियाव नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों जोङो 14 नाम्बार बाहायथिखौ जों सावरायनो नागिरदों। दा 14 नाम्बारा जाबाय नोंथांमोना धातु होनब्लाथ' बयबो मिथिगौ धातुफोरनि सिगाङाव दि आर्टिकेल सरासनस्रायै आर्टिकेल ज'आ। थामहिनबा जों धातु माने हमना ला गलफोरखौ सना रुपा बेफोरखौ बुंनाय जादों धातु बुंनाय जादों आरो बेफोर बायदि सोदोबनि सिगाङाव जों आर्टिकेलखौ बाहायनाय जाया। जेरैबायदि जोङो आयरन इज हार्ड थामहिनबा नैबे आयरननि सिगाङाव जोङो दि आयरन इज बेबायदि जोङो बाहायनो हाया। जोङो बेवहाय नोंथांमोना नैबे आयरना जाबाय सोर मोनसे लहाखौ फोरमायदों आरो लहाया जाबाय मोनसे धातुनि मुं आरो बेबायदि धातु थायोब्लाथाय जोङो बेनि सिगाङाव बे सोदोबनि सिगाङाव जोङो आर्टिकेलखौ इउज खालामना। बेनिफ्राय दङ लिड इज हेभि। दा बेबो जाबाय नैबे लिडआ जाबाय मोनसे धातु। लिडआ मोनसे गिलिर लिरथाय दङ होनना बुंनाय जादों। हेभि माने उजान दङ। दा बेफोरबायदियाव माने जों बे धातुफोरजों जोङो आर्टिकेल बाहायना आरो जोङो बाहायनो हागोन बा आयरननि सिगाङाव जोङो बाहायनो हागोन आर्टिकेलखौ माब्ला हागोन माबा मोनसे थि दिन्थिनाय जानो नांगोन अब्लाना जोङो आर्टिकेलखौ बाहायनो हायो। हमना ला नाथाय नोंथांमोना मा समाव आयरननि सिगाङाव दि बाहायनो हागोन बेखौ लिरना होनोसै। नाथाय थि दिन्थिनाय माने थांखिनानै दिन्थिनाय फोरमायोब्ला दि जयो थामहिनबा दि आर्टिकेलखौ जोङो बाहायनाय जायो। दा एग्जाम्पला जाबाय जेरैबायदि दा गोल अफ दिस रिं इज पियर। दा बेवहाय मा फोरमायनाय जादों दा गोल अफ दिस रिं इज पियर माने सनायानि बे आसामनि सनाया माने गोथार होनना बुंदों। पियर माने मिक्सार नङा हमना ला गुबुन धातुफोरजों मिक्स गैया बेखौ फोरमायनाय जादों। आरो बे गलनि उनाव बेबायदि मोनसे मा थि फोरमायनाय जानो नांगोन बाथ्राया थांखिनानै फोरमायनाय जानो नांगोन अब्लाना जोङो बेनि सिगाङाव दि आर्टिकेलखौ इउज खालामनो हायो। थिग बिदिनो जों गुबुन मोनसे एग्जाम्पल लिरनो हायो दा आयरन अफ दिस बाइसाइकेल इज अफ गुड क्वालिटि। दा बेफोरबायदिबाथाय जोङो बे दि आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। बे साइकेलनि माने लहाया मोजां क्वालिटिनि बुंनाय जादों। बेवहाय नैबे साइकेलनि माने लहाखौ माने थांखिनानै दिन्थिनाय जादों डाइरेक्टलि। स' बेफोरबायदि जुदि थांखिनानै थि दिन्थिनाय जायोब्ला जों नैफोरबायदि धातुनि सिगाङाव जों आर्टिकेलखौ बाहायनांगौ। दा बे जाबाय 14 नाम्बार। बेनिफ्राय 15 नाम्बार बाहायथिया जाबाय 15 नाम्बारा जाबाय सरासनस्रायै मटर गारि एबा रेलगारि बायदिनि सिगाङाव
आर्टिकेल ज'वा। स' नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों माखासे सोदोबनि सायाव मा समाव आर्टिकेल जयो एबा मा समाव जोङो आर्टिकेलखौ बाहायनाय जायो बेखौ सावरायगोन। बेनिफ्राय दा नैफोरबायदि मटर एबा गारि रेलगारि बायदिनि सिगाङाव जों आर्टिकेलखौ फसंनाया जेरैबायदि वी गो टु स्कुल बाय बास। दा बेवहाय मा फोरमायदों जोङो बासजों फरायसालियाव थाङो होनना बुंदों। दा नैबे बासआ जाबाय मोनसे गारिनि मुं बा बासनि मुं मटर गारिनि मुंफोरखौ फोरमायदों आरो बेनि सिगाङाव जोङो बाय दा बास थामहिनबा आर्टिकेलखौ जों फज'नायनि सिगाङाव जोङो दि आर्टिकेलखौ लिरनो हाया। आरो गुबुन मोनसे जों एग्जाम्पल लानि बे जाबाय दे केम बाय ट्रेन। बिसोरो ट्रेनजों फैदोंमोन आरो बे ट्रेननि सिगाङाव जों आर्टिकेलखौ फज'नो हाया। दा बे जाबाय बेफोरबायदि सोदोबाव जों आर्टिकेल फज'नो हाया आरो खायसे ओरैबायदि बाथ्रा थाब्लासो जोङो नैबे ट्रेननि सिगाङाव जोङो बेफोरखौ आर्टिकेलखौ फज'नो हायो। दा बेफोर जाबाय नोंथांमोना बेवहाय लिरनांगोन नाथाय थि एबा थांखिनानै दिन्थियोब्ला एबा जर'खा मटर गारिखौ फोरमायोब्ला दि बाहायनाय जायो। दा बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों हमना ला माबा मोनसे थांखिनानै दिन्थिनाय मटर गारि जानांगोन एबा जर'खा मटर गारि फिक्स मोनसे गुबुन मोनसे मटर गारिफोरखौ थांखिनानै दिन्थिनाय जानांगोन अब्लाना जोङो बे दि आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। दा एग्जाम्पला जाबाय नैबायदि दे उइल गो बाय दा बांगालर एक्सप्रेस। आरो बेवहाय नैबे दा बांगालर एक्सप्रेसआ जाबाय मोनसे ट्रेननि मुंखौ फोरमायदों आरो बे मोनसे ट्रेननि मुं आरो बेवहाय मा फोरमायदों मोनसे ट्रेननि मुंखौ थांखिनानै दिन्थिखानाय फोरमायदों नैबे बांगालर एक्सप्रेस। बिसोरो माने माजों थांगोन होनना बुंदों बांगालर एक्सप्रेसजों थांगोन। स' बेवहाय नैबे गारिनि मुंखौ थामहिनबा ट्रेननि मुंखौ थांखिनानै फोरमायनाय जादों। बेनि थाखायनो जोङो बेनि सिगाङाव नैबे गारिनि मुंनि सिगाङाव जोङो बे दि आर्टिकेलखौ बाहायनाय जादों। बेनिफ्राय नेक्स्ट एग्जाम्पला जाबाय दा सिफुं एक्सप्रेस रान्स बिटुइन गसाइगाव एन्ड गुवाहाटी। स' बे सिफुं एक्सप्रेस नैबे मोनसे ट्रेननि मुं पेसेन्जार ट्रेननि मुं आरो बे जाबाय मोनसे सिफुं एक्सप्रेस आरो बे सिफुं एक्सप्रेसआ मानि गेजेराव खारो गसाइगाव आरो गुवाहाटीनि गेजेराव खारो होनना बुंनाय जादों। स' बेबायदि थांखिनानै बाथ्राखौ बुंनाय जानांगोन अब्लाना जोङो बे दि आर्टिकेलखौ इउज खालामनाय। थिग बिदिनो मोनसे एग्जाम्पल लिरबावनोसै बे जाबाय दा कामरुप एक्सप्रेस arrives here at 7 AM। आरो बेवहायबो नैयाव कामरुप एक्सप्रेसआ बेयाव 7 बाजियाव सफैगोन होनना बुंनाय जादों सफैयो होनना बुंदों आरो बेवहाय मोनसे थांखिनानै दिन्थिनाय फोरमायदों मा ट्रेनखौ बेयाव कामरुप एक्सप्रेसखौ थांखिनानै फोरमायनाय जादों। स' बेफोरबायदि थांखिनानै फोरमायोब्ला जोङो बेफोरबायदि ट्रेननि मुंनि सिगाङाव जों दि आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। बेनिफ्राय नेक्स्ट बाहायथिया जाबाय 16 नाम्बार बाहायथिया जाबाय बोथोर माने जों बयबो मिथिगौ सिजन बुंनाय जायो इंराजियाव। हमना ला गोजां बोथोर गोलोम बोथोर बेफोरखौ बुंनाय जादों। बोथोरनि सिगाङाव आर्टिकेल ज'वा
आर्टिकेल ज'आ दा एग्जाम्पला मा जागोन दा एग्जाम्पला जाबाय नैबायदि जासिगोन दा फ्लावार्स ब्लुम इन स्प्रिं दा बेवहाय नैबे स्प्रिंआ जाबाय मोनसे बोथोरनि मुंखौ फोरमायदों बे जाबाय उदां बोथोरखौ फोरमायनाय जादों आरो बेवहाय फ्लावार्सआ उदां बोथोराव बारो होनना बुंनाय जादों स' माने नैबे स्प्रिंआ जाबाय मोनसे बोथोरनि मुं आरो बेबायदि थायोब्लाथाय जोङो बेवहाय आर्टिकेलखौ फज'नो नाङा बेनिफ्राय बिदिनो मोनसे जों एग्जाम्पल लाबावनोसै इट इज भेरि कोल्ड इन उइन्टार हियार दा बेवहाय मा फोरमायदों बेवहाय गोजां बोथोराव जोबोर गुसु जायो होनना बुंदों आरो बेवहायबो नैबे उइन्टार जाबाय मोनसे बोथोरनि मुंखौ फोरमायदों आरो बेनि थाखायनो जों बेनि सिगाङाव आर्टिकेलखौ फज'नाय जायाखै आरो जों माब्ला आर्टिकेल फज'गोन जेब्ला नैबे स्प्रिंनि उनाव माबा मोनसे नैबे सिजोना लिरनाय थायो अब्लासो जोङो आर्टिकेलखौ फज'नांगौ नोंथांमोना बेनिखायनो बेवहाय लिरनो हागोन नाथाय सिजोन सोदोबखौ उनथिं बाहायोब्ला दि नि गोनांथार जायो थामहिनबा जों बाहायथारनांगोन दि आर्टिकेलखौ जोङो बाहायाब्ला गोरोन्थि जागोन बे जोङो जुदि स्प्रिंनि उनाव थामहिनबा बेनि उनाव जों जुदि सिजोनखौ लिरनाय जायो उइन्टारनि उनाव जों जुदि सिजोनखौ लिरनाय जायो अब्ला बेनि सिगाङाव जोङो आर्टिकेलखौ बाहायथारनांगोन दा एग्जाम्पला जागोन दा उइन्टार सिजोन दा बेफोरबायदि जाबाय नैबे उइन्टारनि उनाव मा दङ सिजोन दङ बोथोरा दङ स' बेबायदि थायोब्लाथाय जों बेनि सिगाङाव उइन्टारनि सिगाङाव दि आर्टिकेल फज'ब्लानो जाबाय आरो जुदि अनलि उइन्टारल' थायो अब्ला जेबो आर्टिकेल फज'नो नाङा बेनिफ्राय आरो मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दा स्प्रिं सिजोन दा बेवहायबो नोंथांमोना नुनो मोनखाबाय स' गोबां एग्जाम्पल दङ नोंथांमोना एग्जाम्पलफोरखौ नायना लानो हागोन बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 17 बाहायथिया जाबाय सरकारि बिफान फालांगि फसंथान बेनिफ्राय दङ बेंक बायदिनि सिगाङाव दि जयो थामहिनबा जों दि आर्टिकेलखौ बाहायनांगोन एग्जाम्पला जाबाय नैफोरबायदि दा मिनिस्ट्रि अफ इडुकेसन बे जाबाय मोनसे सोलोंथाइ फसंथानखौ फोरमायदों बेनिफ्राय बिदिनो दा व्हाइट हाउस स' बेफोर जाबाय मोनसे सरकारि व्हाइट हाउसआ जाबाय सरकारि बिफानफोरखौ फोरमायदों बे व्हाइट हाउस बेनिफ्राय दा सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया स' बेफोरनो बेनिफ्राय आरो जोबथारनायाव लिरनोसै दा इउनाइटेड बेंक अफ इन्डिया दा इउनाइटेड बेंक अफ इन्डिया बेफोर जाबाय जोङो बेफोराव नोंथांमोना नुनो मोनखादों जोङो आर्टिकेल बाहायनाय जादों नैबे इउनाइटेड बेंक अफ इन्डिया जाबाय मोनसे बेंकनि मुं आरो फालांगि फसंथान नैफोर जाबाय मोनसे फसंथाननि मुं सरकारि बिफाननि मुं व्हाइट हाउस बेफोर जाबाय सरकारि फसंथानफोरनि मुं स' बेफोरबायदि जुदि थायोब्लाथाय जोङो दि आर्टिकेलखौ फज'नांगौ आरो ओरैबायदि बेंकफोर दङ हमना ला सोरनिबा मानसिनि मुङाव बानायनाय बेंक बेफोरबायदि बेंक थायोब्लाथाय जों बेफोरनि सिगाङाव दि आर्टिकेलखौ बाहायनो नाङा दा नोंथांमोना बेवहाय लिरनो नांगोन नाथाय सोरनिबा मुं गोनां बेंक
सोरनिबा मुं गोनां बेंकनि सिगाङाव दि बाहायनाय जाया। दि आर्टिकेलखौ बाहायनाय जाया। दा एग्जाम्पलफोरा मा जागोन दा? जेरैबायदि एग्जाम्पला जाबाय बिजया बेंक। नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ। खायफा नैबे बिजया जाबाय सासे मानसिनि मुं आरो बे मानसिनि मुंखौ लानानै बानायनाय जादों। आरो बेफोरबायदि जुदि सोरनिबा मुं गोनां मानसिखौ लानानै बेबायदि बेंक बानायनाय जायो अब्ला बेनि सिगाङाव जोङो आर्टिकेल फज'नो नाङा। आरो जों सिगांनि आर्टिकेल बे बेंकनि बेलायाव मा मोन्दोंमोन जोङो? बे दा सेन्ट्रेल बेंक अफ इन्डिया बेफोरबायदियाव जों बेफोर रावनिबो मानसिनि मुं नङा आरो बेनि थाखायनो जों बेफोरनि सिगाङाव दि आर्टिकेलखौ फज'नाय जादों। आरो बिदिनो बे जाबाय लयड्स बेंक। स' बेफोरबायदि दङ, गोबां दङ। स' बे मोननैखौ नोंथांमोननि एग्जाम्पलनि थाखाय होनाय जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट फैबाय, नेक्स्ट 18 नाम्बार बाहायथिया जाबाय सम एबा टाइमखौ बुंदों। सम सोमोन्दै खायसे फ्रेसआव दि बाहायनाय जायो। दा एग्जाम्पला जाबाय, एग्जाम्पलफोरा मा जागोन? He came in the morning. बियो फुङाव फैदोंमोन। दा बेवहाय मोनसे इन द मर्निंआ जाबाय मोनसे टाइम फ्रेसखौ फोरमायदों। आरो बेबायदि सोदोब थायोब्लाथाय जोङो दि आर्टिकेलखौ फज'नांगौ। थिग बिदिनो they have played all the afternoon. बिसोरो गासैबो बेलासे समाव माने गेलेबाय होनना बुंदों बेखौ। बेनिफ्राय बेवहायबो जों आर्टिकेलखौ फज'नाय जादों। बेनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लिरबावनि, It has been raining all the evening. आरो बेवहायबो जों नुनो मोनदों नैबे इभिनिं माने बेलासिखौ फोरमायदों बेखौबो। बे जाबाय जोङो बेबायदि जुदि टाइम फ्रेस थायोबाथाय जों आर्टिकेल फज'नांगौ। आरो ओरैबायदि सोदोबफोर दङ जायखौ जोङो दि आर्टिकेल फज'नो हाया। बेफोर जाबाय नैफोरबायदि सोदोब दङ। एट नुन बा सानजौफु समखौ बुंनाय जादों। दा बेफोरबायदियाव जोङो दि आर्टिकेलाव फज'नो नाङा। बा एट मिडनाइट दङ। दा बेवहाय जों दि मिडनाइट फज'नो हाया। बा एट नाइट बेफोरबायदि दङ। एट नाइट बा एट 10 o'clock बेफोरबायदि गोबां सोदोबफोर दङ। स' आं बेवहाय बेनिफ्राय लास्ट उइकआवबो जोङो दि लास्ट उइक बेफोरबायदि जोङो लिरनो हाया। स' बेफोरबायदियाव दि जनाय नङा। स' बे जाबाय 18 नाम्बार बाहायथिमोन। बेनिफ्राय नेक्स्ट बाहायथिया जाबाय 19 नाम्बार बाहायथिया जाबाय सुंद'यै लिरनाय सोदोब जथाय एब्रिभिएसनखौ बुंनाय जादों। मुंनि सिगाङाव दि जयो। थामहिनबा जोङो सुंथाबै लिरनाय खायफा वार्डनि बेलायाव जोङो दि आर्टिकेलखौ बाहायनाय जागोन। जेरैबायदि एग्जाम्पलफोरा जाबाय दि USA माने दा इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकाखौ बुंनाय जादों। स' बेफोरबायदि जुदि सोदोबफोराव जोङो दि आर्टिकेलखौ बाहायनाय जायो। आरो खायफा वार्डफोर दङ जायफोराव जोङो आर्टिकेलखौ फज'जोबनो हाया। आरो बेनिनो दि आर्टिकेल बाहायनायनिनो नैफोरावबो जागोन दि UK इउनाइटेड किंडमखौ फोरमायदों। बेनिफ्राय आरो बेबायदि दङ दा UNO बेफोरबायदि जुदि खायफा सर्ट फर्मजों
बा सुंथाबै लिरनाय सोदोबफोरजों जोङो दि आर्टिकेलखौ बाहायनांगौ आरो खायफा वार्डफोर दङ जायफोरजों जोङो दि आर्टिकेलखौ बाहायनो हाया जेरैबायदि WHO वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसन दा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसननि सिगाङाव जोङो दि आर्टिकेलखौ बाहायनो हाया बेनिफ्राय दङ नेहु स' बेबो जाबाय मोनसे इउनिभारसिटिनि मुं नेहु जों बयबो मिथिगौ बेनिफ्राय दङ नाट' स' बेफोरबायदि जुदि थायोब्लाथाय UNESCO बेफोर गासैजों मा जागोन दि आर्टिकेलखौ जोङो फज'नो हाया दि आर्टिकेल ज'आ स' बे जाबाय सुंद'यै लिरनाय सोदोब जथायफोरनि मुंनि सिगाङाव जों माबे सोदोबफोरजों दि आर्टिकेल जयो एबा माबे सोदोबफोरजों जोङो दि आर्टिकेल फज'ना बेखौ नोंथांमोना हमनो हाबाय बेनिफ्राय नेक्स्ट 20 नाम्बाराव जागोन बा 20 नाम्बारनि बाहायथिया जाबाय भुम फरायसालि एबा मुलुगसोलोंसालि इउनिभारसिटिफोरखौ बुंनाय जादों भुम फरायसालिफोरनि मुंनि सिगाङाव दि बाहायनाय जाया दा एग्जाम्पलफोरा जाबाय नैबायदि बा he is doing MA in गुवाहाटी इउनिभारसिटि बेयो माने गुवाहाटी इउनिभारसिटि MA खालामगासिनो दङ बेखौ फोरमायदों आरो नैबे गुवाहाटी इउनिभारसिटिनि सिगाङाव जोङो दि गुवाहाटी इउनिभारसिटि बेबायदि लिरनो हाया बेनिफ्राय आरो मोनसे लिरबावनोसै बा she is a graduate of Delhi University स' बियो दिल्ली इउनिभारसिटिनि ग्रेजुवेट फरायसा बा बेबायदि ग्रेजुवेट खालामखांबाय बेफोरखौ फोरमायदों आरो बे जाबाय दिल्ली इउनिभारसिटि बेफोरबायदि थायोब्लाथाय जोङो दि आर्टिकेलखौ बाहायनाङा आरो जोङो इउनिभारसिटिनि मुंनि सिगाङाव दि आर्टिकेल माब्ला फज'नाय जागोन जेब्ला नैबायदि थायो नाथाय इउनिभारसिटि अफ बिदि थायोब्लाथाय आरो बिथिं मुङा थागोन इउनिभारसिटिनि मुङा जाय इउनिभारसिटि अफ गुवाहाटी बेबायदि थायोबाथाय बा इउनिभारसिटि अफ दिल्ली बेबायदि थाब्लाथाय जों बेनि सिगाङाव दि आर्टिकेलखौ फज'नांगौ बेबायदि लिरोब्ला दि जयो सिगाङाव लिरनांगोन दि सिगाङाव जयो स' एग्जाम्पलफोरा मा जागोन दा नैयाव नोंथांमोना बेबायदि नैबे जाबाय लांदां जायगाखौ फोरमायदों नोंथांमोना जायखिजाया इउनिभारसिटिनि मुंखौ लिरनो हागोन बेवहाय दा एग्जाम्पलफोरा जाबाय दा इउनिभारसिटि अफ माद्रास दा बेवहाय मा नुनो मोनदों जों नैबे इउनिभारसिटि अफ आरो बेनि उनाव मा इउनिभारसिटि बा माद्रास इउनिभारसिटिखौ फोरमायदों आरो बेबायदि थायोब्लाथाय बेबायदि जुदि फर्माव थायोब्लाथाय जों बे इउनिभारसिटियाव डिखौ फज'नांगौ आरो माद्रास इउनिभारसिटि जुदि नैखौनो जोङो माद्रास इउनिभारसिटि जुदि लिरोब्ला जोङो बेनि सिगाङाव दि माद्रास इउनिभारसिटि जानाय नङा बेनिफ्राय बिदिनो मोनसे एग्जाम्पल लिरबावनोसै दा इउनिभारसिटि अफ गुवाहाटी बेबायदि जों लिरनो हायो बा दा इउनिभारसिटि अफ दिल्ली बा दिल्ली इउनिभारसिटिखौ फोरमायदों आरो बेफोरबायदि थाब्लाथाय जों दि आर्टिकेलखौ फज'नांगौ स' बेनो जाबाय दि आर्टिकेलनि बाहायथिमोन स' आसा खालाम नोंथांमोना आर्टिकेलनि गासै पार्टखौ मोजाङै बुजिनो हाबाय आरो नोंथांमोना जुदि बे चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालाम जाहाथे जों होनाय गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना मोननो हायो जोङो बे गोरलै चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि इंलिश ग्रामार SSLCजों सोमोन्दो गोनां SSLCजों जायफोर रिलेटेड एबा सोमोन्दो गोनां
बेफोरखौ फोरोंनाय जादों। बेनि अनगायैबो बे गोरलै चेनेलाव नोंथांमोना मोननो हागोन मेथ्स आरो साइन्स बिदिनो एडभान्स मेथ्स साबजेक्टफोरखौ नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोननो हागोन। स' नोंथांमोना बेफोरनि गोदान गोदान भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अलखौ थुनानै ला जाहाथे गोदान गोदान भिडिअफोरखौ मोननो हायो। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।